खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी दिनै बाक्सा जिल्ला राग्बी एसोसिएशना सराइदेवआव 9 आरो 10 एप्रिलाव जानो गोनां 5थि स्टेट लेभेल राग्बी 7 मुसलपुर लाइमोन जिल्ला बिपिएफनि गाहाय नेथारि सोरांसार बर'आ गाहाम हामलायनायजों लोगोसे गेलेनायाव बाहागो लानो थांनाय लाइमोन गथ'फोरखौ रङिया स्टेशनसिम दोनफैदों। बिथां सोरांसार बर'आ गेलेगिरि बिथांमोनखौ जा हायो मदद होनो हानानै गोजोननाय मोन्दों होनना फोरमायदों। लोगोसे बेबायदि थुलुंगा होनाय खामानि आरो मदद होनायखौ बेखौ जों इयुनावबो मावलांबाय थागोन होनना बुंदों बिथां सोरांसार बर'आ। खुलुमबाय। दा दिनैनि बे समाव जों दंफैयो रङिया रेलवे स्टेशनाव। बेवहाय फैनायनि गुबै कारनानो जाहैबाय जों बाक्सा डिस्ट्रिक्टनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। मानो होनोबा दिनै बिथांमोना जायफोरबा जोंनि प्लेयारफोर दं बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्ट राग्बी एसोसिएशननिफ्राय जानानै जोंनि स्टेट लेभेल राग्बी चेम्पियनशिपआव बाहागो लानो थांगासिनो दङ। बिथांमोना दिनै बेनिफ्राय जानो गोनां 9 आरो 10 खालाराव जे 5थि स्टेट लेभेल राग्बी चेम्पियन जागोन बेखौ जोंनि आसाम राग्बी एसोसिएशना खुंनाय जायो। बेयाव बाहागो लाहैगोन आसा खालामो जोङो। बिथांमोना थांनानै बाहागो लाहैनानै जोंनि बाक्साजों लोगोसे जि जोंनि बिटिसि बेनि मोजां नाम खालामनो हायो, मोजां पार्टिसिपेट खालामो बेखौ जोङो दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि जानानै बिथांमोनखौ जोङो बेस्ट अफ लाक होयो। जायनि गेजेरजों दिनै जों बिथांमोनखौ जा हायो सहाय खालामनो नाजादों बा दिनै जों रङियासिम बिथांमोनखौ दोनफैदों आरो जोंनि जि बिपिएफनि वर्कार्सफोर बिथांमोननि सारमोननि जि अननायाव जोङो बिथांमोननो जा हागौ एसे अनसुंथाइ होनो हादों। लोगोसे बिथांमोननो जि जार्सि सेट जों होनो हादों बेनि थाखाय आं गावखौनो भाग्यबान होनना सानगोन। दिनै बिथांमोननि थाखाय जों जा एसे हायो जि खामानि मावनानै होनो हाबाय बेनि थाखाय आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिपिएफआ थांनाय समनिफ्रायनो जा खामानि मावबोगासिनो दङ बेबायदि इनिसियेटिभ लाबोगासिनो दङ आरो जों इयुनावबो बेबायदि जि थुलुंगा होनायनि खामानि बेखौ जों उनावबो मावबोबाय थागोन। बेखौ रायजोफोरा मेगनजों नुखादों। थ' जोबथारनायाव गासैबो मददगिरिफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जोबथारनायाव बिथांमोननिसिम आं बेस्ट अफ लाक होनानै आंनि सुबुंफोरखौ फोजोब जाबाय। खुलुमबाय। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।